संदेहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन इदि मोननै हाना लानो गोदोनियाव आंनि बायदि होमबा लोगोफोर आं दिनै नोंसिनि गेजेरावहाय मोनसे आपडेट लाना फैबाय आरोना दुखुनांथाव बाथ्रा मैयाना एसे मिस्टेक जादोंमोन आरोना सनितपुर जिल्ला दनं कतालजुलिसोमोन आरोना बे गोरोन्थिनि थाखाय गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय आरोना जानानै थांलायबाय मोनसे घटना जाना थांलायबाय आरोना माबानानै बुथारना गालांलायबाय जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा माने बेबायदि खालामजाबाय थानो बोरै जाखो दाउसाफोरबायदि दाउसा मावरियाफोरबायदि दिनै सासे गाबोन सासे दिनै सासे गाबोन सासे बेबायदि खालामजाबाय थानाय जाबाय जोंनि बर' हारिखौल' नायथारो नामा बोरै जों बर' आइजोखौल' नायथारो जिनाहारि खालामना बुथारना गालांलायबाय आरोना रावबो गैयै सुबिदाखौ लानानै दुखुनांथाव बाथ्रा जेरावबो फिसायाबो न'आव थाया दा फिसायावसो थायो होनदों खोनादों आरोना बिथाङा रुंसारि जालांबाय आरोना मा जाबावगोन आरोना ओरैहाय मारै जाबावनो जाखो जोंनि बर' आइजो माहारिफ्रा जेरावबो थांनानै थानो एबा थानो माबा गैला नामा सुख सान्थि मोननाय नंला नामा जेरावबो बोरै जाबावनांगौ जाखो माथो दिनै एसे गाबोन एसे बारानिफ्राय बारा जोंनि माबाखौल'सो नोजोर होनानै जोंनि माबाखौल'सो एकदमबारे अयथासार माबा खालामगासिनो आरोना जोंनि जायनाखि आइजो माहारि रायजो राजा नोंथांमोन जों गावखौनो सेफटि लानाय एबा गावखौनो साबधान लानानै थानाया मोजां जासिगोन आरोना दानि दिनाव दानि बायदि सोलिबाय थानाय दिनावहाय ओरैबायदि गाज्रि माबा जानानै दङ आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय सोरबाफोर नुवाखैबा नायलांबाय जाबाय आरोना आंबो बारा गोबाव जायाखै भिडिअखौ मोननाया नायलांबाय था लोगोफोर आं भिडिअखौ होना होनि रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' बेयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय हर थानानै बेनिफ्राय माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखौ थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय ओमफ्राय आखायाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं ओमफ्राय नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो ओमफ्राय बिनि हौवाया पटाराव थायो पटाराव खामानि मावो आरोना आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो दा संदेहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन इदि मोननै हाना लानो गोदोनियाव आंनि बायदि 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं ओमफ्राय नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आंथ' बेयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय हर थानानै बेनिफ्राय माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखौ थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय ओमफ्राय आखायाव दांनानै नायबा मानसिया गुसु
थैनाय आरो ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव खारबाय आं लामासिम बोरै सहैखो आंबो पात्ता गैया आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं 1.5 बोसोर जानाय आरो बेखौ बामनानै फैदों आं ओमफ्राय नायबा मानिनाय आरो रावबो गैयामोन न'आवथ' फिसाजो दंमोन फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन बेनिफ्राय बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आङो ओमफ्राय बिनि हौवाया पटाराव थायो पटाराव खामानि मावो आरोना आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो ओमफ्राय दा रावबो गैयामोन न'आव ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना लानो सोरलाय गाव हागोन बिदि मोननै हाना लानो गोदोनियाव